Hello everyone, welcome back again. बयनिसिमबो गोजोन बेलासिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनानै आङो फिन खेबसे चेनेलावहाय फैफिनबावनाय जालायबाय। माबोरै दं नोंथांमोना? आसा खालामबाय बयबो मोजाङैनो दं जानांगौना। जोबोद मोजांनि बाथ्रा। बे साननैसोआथ' आरो कन्टिनिउ ट्रेडिं खालामनानै खामायगासिनो ना। जेनो हक लोगोफोर, आङो दिनैनि टपिकखौ लानानै फैदों। नोंथांमोना नैबे टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै निस्सय बुजिखाबाय। आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै। बिदिब्ला दिनैनि टपिकखौ जागायलांदिनि। आं माने नामखौनो लानो बेबायदि बानाय जाबाय। जेनो हक बयबो मिथिखागौ आरो कन्टिनिउ नुगासिनो दङ ना भिडिअफोर। जेनो हक दिनै बेबायदिनो गोबां कमेन्ट्सआ बेबायदि मबाइलावहाय नङा अफलाइन ना। दिनै जइन जायोब्ला मा जागोन, गोबां माने बेबायदि कनफिउज जागासिनो दङ। दिनै जइन खालामनो हानायाबो माने एथबां इजि नंला। मानसिफ्रा माने एसे कनफिउज जागासिनो दङ। माने माब्ला माने बन्द जागोन बा गायब जागोन बेखौ माने सिन्था खालामगासिनो दङ। गोबां कुइसन, बेसेबां गोबाव थागोन आरो बेसेबां जोरमारगोन। जोङो आवगोलनिफ्रायनो जोङो नुबोगासिनो दङ बेबायदिनो गोबां रोखोमनि ना ट्रेडिं एप्लिकेशन्सफ्रा जोंनि गेजेरावहाय फैगासिनो। फैदों आरो थांदों, फैदों आरो थांदों, फैदों आरो थांदों ना। बेबायदिनो सोरबाया बोसोरसे, सोरबाया 6 मास, सोरबाया 5 मास, सोरबाया बेबायदिनो 2 सानथामबो थानो हागौ। जेबो गेरेन्टि गैया लोगोफोर। बेबायदिनो जोङो दिनै ट्रेडिं होननानै बुङोब्ला जों मिथिनो मोनो, ट्रेडिंआ बियो माने बेबायदि मोनसे एप्लिकेशन्स जेराव मोजां एप्लिकेशन्सफोरबो दङ। ट्रेडिं खालामनानै गोबां आर्निं खालामनो हायो। बेबायदिनो एन्जेल वान ना। बेबायदिनो गोबां बेबायदि स्टक मार्केट बायदिसिना गोबां दंलाबायो ना। नामफोरखौ बांद्राय मोजाङै गोसोआव लाजोबनो हाया। बेबायदि एप्लिकेशनफोरावबो जोङो इनभेस्ट खालामनानै, ट्रेडिं खालामनानै बेबायदि रांफोरखौ जोङो खामायनो हायो। दिनै जोङो मिथिनो मोनो आउट कान्ट्रिफ्राव माखासे माने ना 50% बुङोब्लाबो भुल गैया, खालि माने ट्रेडिंजोंनो बेबायदि थाखाफोर आर्निं खालामनायखौ जोङो मिथिनो मोनो। दिनै जोङो बेबायदिनो कर्सफोरबो मोनो। जोङो अनलाइन कर्स बा अफलाइनबो लानो हायो ना। बेबायदि जोङो ट्रेडिंनि एक्सट्रा बेबायदि जोङो कर्सफोरबो जोङो मोनो। जोङो बेयावबो जोङो थांनानै बेबायदि माने सोलोंनो हायो माबोरै ट्रेडिं खालामो ना। दिनै ट्रेड खालामनायनि गेजेरजोंनो गोबां रांफोरखौ खामायो आरो माब्लाबा लसबो जायो। लसआथ' आरो थाखागोन, लाब लसआ जाखायो। जेनो हक लोगोफोर, दिनै जोंना मेन बाथ्राया बेसो जाहैदों YBYआ बेसेबां गोबाव जोरगोन बा थामारगोन। दिनै गोबां दावराव जाबाय आरो जेरावबो गोसारजोब्बाय। दिनै खालि बेनिल' ना YBY मोनबायबो, मोनाखै नङा। आरो गोबां बेबायदिनो गोदान जइनबो जागासिनो दङ। आरो बेसेबां गोबाव थागोन, जोङो बेवहाय फैसा इनभेस्ट खालामनांगौ ना नांला। दिनै गोबाङा बेबायदि माने डाउटबो जादों आरो कनफिउसबो जादों। जोङो दिनै जर जबस्तिबो खालामनो हाया, सोरखौबा जइनबो खालामनो हाया। बेबायदि जर जबस्ति बेसे बोसोर थागोन होननानै जोङो बुंनो हाया। बेयो माने गावनि इस्सा आरोना। गोसो जायोब्ला हायो ट्रेडिं खालामनो, बेवहाय बुंनांगौ जेबो गैया। जेनो हक जायफोरा ट्रेडिं खालामनो गोसो जादों नोंथांमोना खालामबाय थानो हागोन आरो बेबायदि आर्निंफोरखौ खालामनो हागोन अन रिक्स लानानैहाय। आरो बेबायदिनो जोंहा नैबे YBYखौथ' बाद होदो, बोरायबाय आरो एसे बेहा बैसोबो जाबाय, गोसारजोब्बाय आरो बांद्राय दावरावाबोथ' जाबाय गोगोमानो। आरो बेबायदि माने दावराव जाबाय थायोब्ला बियो लासैनो गोमालांगोनसो नामा, बेबायदि माने कनफिउस। मानसिफोराबो माने एथबां इजियाव माने दोननो नागिरा आरो ना किसुमाना। गावनि मर्जि, गोसो जायोब्ला दोननो हायो आरो गोसो गैयाब्ला जेबो नङा। बिदिब्ला जोंहा आरो दा गोदान बेबायदिनो एप्लिकेशन्स जोंहा लन्च जागासिनो गोदान। जोङो बयबो मिथिखागौ। जेनो हक जोङो सानफ्रोमबो ट्रेडिं खालामनो सानोब्ला ना, बेबायदि
एप्लिकेसनाबोथ' प्ले स्ट'राव मोननाय नंखाया नालाय दिनै गोसारनायसो थ' बेबायदि गोसारनाय एप्लिकेसन्सफोराव ट्रेडिं खालामनो सानोब्ला जोङो सानफ्रोमबो गिबियावनो खालामनांगौ आरोना फार्स्ट टाइमावनो नोङो जेसेबां हागौ एसेबां इनभेस्ट खालामनानै थ' जोङो बेखौ ट्रेडिं खालामनो हायो खारन बांद्राय गोबाव दिनै थाया गासैबो माने शेयारनि गेजेरजोंल' ना मानसिल'सो नांगौ मानसि बुथुमनांगौ मानसि बुथुमनायाथ' एथबां इजि नङा दिनै नोङो जइन माने जायफ्रा इच्छा बिसोरथ' माने थाब थाब खालामनानै लाखायो नालाय थ' उनावहाय आरो जोङो जर जबस्ति बेबायदि माने जइनबो खालामलांबाय थानो हाया दिनै जइन खालामलांबाय थानायनि उनाव डाउन लेभेला आरो साबैसे जइन खालामनो ना गावनि न'निखौ साफा सानै हाबाय आरो इमान इजि नङा बाहेरनिफ्राय ना थ' जियानो हक दिनै नैबे जइन खालामनायफोरासो माने बांसिन बेबायदि गोसारो आरोना दिनै उमुखखौ सोदो गाबोन उमुखखौ सोदो बेबायदि दिनै बेबायदि माने एप्लिकेसन्सफोरा बांद्राय गोबाव थाखाथारा आरो माने थैनाया सियर आरो खारनाया सियर 100% सियर सानसेबाबो खारखागोन आरोना दिनैबो खारनो हागौ गाबोनबो खारनो हागौ समफोरबो खारनो हागौ खिन्थु जोङो जायफ्रा ट्रेड खालामनो सानदों बा ट्रेडिं खालामनो सानदों ना थ' फार्स्ट टाइमावनो जोङो फैग्रोमोना लन्च जानायनि उनावनो जोङो साननै सानथाम बा सप्तासे उनावहायबो जोङो बेखौ बेबायदि इनभेस्ट खालामनानै जोङो बेवहाय ट्रेडिंफोर खालामनो हायो थ' जियानो हक लोगोफोर आङो नैबे दा जि FKB ना थ' बेबायदि मोनसे एप्लिकेसन्स आरो ओंखारदों थ' जोङो बेहायबो बेबायदिनो इनभेस्ट खालामनानै 700 600 बेबायदि दंलाबायो आरोना थ' जोङो बेवहायबो खालामनो हायो जायफोरा माने गोसो खालामनो हागोन एकदम माने गोदान आरो आङो एप्लिकेसन्सखौ बिनि लिंक्सखौ आङो नैबे डिसक्रिपसनाव होगोन नोंथांमोना गोसो जायोब्लाना थ' बेखौहाय इनस्टल खालामनानै आर्निं खालामनो हागोन थ' आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै आरो जोङो सानफ्रामबो मिथिखानांगौ नैबे अनलाइन ट्रेडिंआवहाय थ' जोङो सानफ्रामबो माने फार्स्ट टाइमावनो जोङो बेखौहाय इनभेस्ट खालामनानै ट्रेडिं खालामनांगौ थ' आवगोलनिफ्रायनो जोङो नुबोगासिनो दङ आरो मिथिबोगासिनो जोङो माने बांद्राय गोजाम जाजासे थायोब्ला थैनोसै समावसो ना थ' जइन जालाबायोब्ला आरो बे लस जागोन बे गावनि सायाव ट्रेडिंआव जोंहा सानफ्रामबो लाब आरो लसआ जोंहा थाखायो बे मोनसे बिजनेससो नालाय थ' जेन' हक लोगोफोर जायफोरा मोजां मोनो थ' नोंथांमोना इनस्टल खालामनो हागोन FKB ना थ' बेवहायबो आर्निंआ जायो जाया नङा बिराद मोजांखौनो होनांगोन फार्स्ट टाइमाव आरो उनावहायथ' आरो बेयो जेबो गैला दोरोदखागोन नामा थ' बेखौ आरो बुंनांगौनि बाथ्रा नङा थ' लोगोफोर आङो दा नैबे फोथारावहायसो दंफैयो नै बिराद बरिया बेलासि समावहाय सोमखोर ओरैबायदि मोजां नुहुरो नै भिउआ वाव बिराद मोजां समायना नुखायो नै सोमखोर जाजोब्बाय आरोना थ' गोसोम जाबोजोबखाबाय थ' जियानो हक लोगोफोर जायफोरा इन्टारेस्ट मोनो थ' नोंथांमोना बे एप्लिकेसन्सखौ इनस्टल खालामनानै आर्निं खालामनो हागोन आरोना बिदिब्ला लोगोफोर आङो बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानासै दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनो सानबाय माब्ला खारो माब्ला मा जायो बेखौ आरो समासो खिन्थासिगोन ना थ' जेन हक दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो सानबाय लोगोफोर गोजोन्थों बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो हमनो सेस्था खालामगोन